नों फिसाफोरखौ गोसोना फैफिनोब्रा एसेबो अननाय गैला नामा नोंनाव? आयै फैफिनदो न'आवहाय जोंखौ अननानै। गोदान मोनसे आरोबाव खारनायनि जाथाय। क'क्राझार जिल्लानि कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय फाथामपुर गामिनि बे जाथाया जादों। बेबायदिनो गोबां खौरां मोनबाय थानाय जायो जे फिसाय खारनाय, हिन्जाव खारनाय। थिग बेबायदिनो आरोबाव मोनसे जाथाया जानानै थांदों। सानै गथ' गोनांखा दालिमि बसुमतारिया गावनि फिसाय कमल बसुमतारिखौ गारनानै खारलांबाय। 2 दानसो सिगां न'आव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन, नाथाय बहा दं दिनैसिम खौरां गैयिलाय फिसाय कमल बसुमतारिया ससियेल मिडिया बा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायना होयो। बिथाङा गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो गावनि बिसि दालिमि बसुमतारिखौबो खावलायहरदों जाहाथे न'आव फैफिनो। आरो सोरबाफोर नुसनबायोब्ला बिथाङा कन्टेक्ट नाम्बार होदों 9108199778। बे मबाइल नाम्बाराव खौरां हरनो थाखाय बिथाङा खावलायहरदों। नों फिसाफोरखौ गोसोना फैफिनोब्रा एसेबो अननाय गैला नामा नोंनाव? बिदि अननानै फैफिनदो। गथ'फोरखौबो जोथोन लानांगौ मानांगौ, आंहाबो दाबसे खामानि थांनांगौ ना। फैफिनदो बिमा नों थाबैनो। आयै फैफिनदो न'आवहाय जोंखौ अननानै। मावमान बेंगालरनिफ्राय खामायो हरो थाखा फैसा, खिन्थु आंबो बेखौ बिदि जागोन होनना मिथियामोन आरो। आंजोंथ' गोबाव समनिफ्राय फनबो रायलायाखै आरो सैया खालामबाय थानायखाय आं न'आव फैनाय जादों। न'आव फैबाय, फैनानैबाबो आं सरप्राइज जानानै बिदिनो होनबाबो जेबो होनाखै आं। स्रि थादों, संदों खावदों जादों। लोगोफ्रा बुंनायलाय थौ गुवाहाटियाव खामानि मोनदों साइथिनाव मावहैनोसैलाय थौ होननानै थांनायलायबावबो थांलायबाय आङो। बेयावबो फन हरलायबाय, फनखौनो थिखोआ आंनिखौ। दा मा खालाम फैबाय आङो मावनानै 15 दिनसो मावना फैलायबाय। हरबाय थायोमोन मासावनो 12,000 13,000 बिदि हरो आङो। बेबायदि रां हरबाय थासेयावबो नोंनि बिसिया न'खौ गारनानै खारबाय। मा जाहोनाव खारदों होननानै नोंथाङा सानो? बेनोथ' मा दुखु मोनना खारदों आंबोथ' बुजिनो हाला। ओरैनो गथ'फोरा साबेसे जाखोमोन? गथ'फ्राथ' 2 जाबाय। बेसेबां बैसोनि? सासे 12 बोसोरनि जाबाय, सासे 10.5 बोसोरनि जाबाय। सानदों गथ'फोरखौ अननानै फैफिनबा मोजां जागौमोन आरो। आङो खस्थ' मस्थ' बिदिनो हाजिरा मुजिरा मावनानै जानानै दं हिनजाव गैयिनि थाखाय। जेबो जारला संनाय खावनाय बिमा थायोब्ला मोजां जायोमोन। दा नोंनि बिसिखौ नोंथाङा मा खावलायहरनो सानो? न'आव फैफिनजानो लुगैयो ना लुगैया? दा आंनि हिनजावाथ' फैफिननांगौ, फैफिनथारनांगौ जेरैबाबो।